सोर सोर जानो लुगैदों लोगोफोरनो कमेन्टआव खोन्थाहर। लोगोफोर आं थानाय जायगायाव बेदर फिसा जेबो मोना आरोना, खालि ना गोरान बाथोनल' मोनो। बिनि नामा जाबाय ड्राइ फिश एजे आरोना लोगोफोर। बेहाय अनेक मस्ला मस्लि मिक्सार खालामनाय दङ, नै गार्लिक दङ, चिलि दङ, ब्लेक पेपार दङ, बिदिनो अनेक मस्ला लगायनानै मिक्सार खालामनानै फानो आरोना। बेनि प्राइसा जाबाय लोगोफोरनि दङ 50 आरोना, 50 आरोना बिनि प्राइसा लोगोफोर। जेबो बेदर फिसा मोना आरोना आं थानाय जायगायाव, खालि फानलुजों बिदि लगायनाय ना गोरान साटनिल' मोनो आरोना। ड्राइ फिश एजे आरोना बिनि नामानो लोगोफोर। सोर सोर जानो लुगैयो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। ओरैबायदि गोथाव आरोना लोगोफोर जानो, सोटपटियाव लगायनानै बेस्ट आरोना जानो लोगोफोर। ना गोरानखौ एवबाय आरोना आं दायो नै एवगासिनो दं आरोना लोगोफोर। ओरैबायदि टेस्टि नुबाय आरोना एवनानै, ओमफ्राय नैबे एवि, ओमफ्राय नैबे एवनाय आरोना, एवनायखौ ओरैबायदि टेस्टि नुबाय आरोना। ड्राइ फिश एजे होनना बुङो आरोना लोगोफोर बेखौ, ड्राइ फिश एजे। ओरैबायदि टेस्टि जाबाय आरोना ना गोराननि आरोना इयो। नै सोर सोर जानो लुगैदों कमेन्टआव खोन्थाहर।